फैसालि US नि दमासा पवित्र माने बर' लेंगुवेज रोङा जाहैदों दै बर' लेंगुवेज माने बर' भाषा रोङा आरो फैसालिनि US नि सेंग्रा दमासा दा जों इदिसो बुंगोन आरो दै बर' रोङा आरो बिराद मानसिफ्रा कल खालामना रायलायदों फैसालिखौ रावबो बुजायनो हाया आरो दै फैसालिया गावनो गोरोंखासिनखा गावनो माने मिथिसिनखायो आरो फैसालिखौ रावबो बुजायनो हाखाया ओंखायनो ज्राब ज्राब दोन लोगोफोर गावबा गावनो ससियेल मिडियायाव फैनानै निमाहा बिगोन आरो ओरै गिदिंबाय थानानै माने एकदम खर'खौ गाज्रि खालामना लाबोगोन आरो गावसोर बहा थाहैथारसै बहा जाहैथारसै गथ'नि फारसे साननो रोङाबालाय हौवानि फारसे साननो रोङाबालाय बहुत इउटुबारफ्रानो गिदिर इउटुबारफ्रानो एकदमबारे कल माबा रायलायनाय रेकर्ड दं आरो खोनासं फैसालिखौ जिबनाव बुजायनो हाया आरो बुजायबाबो दमन जाखाया ओरैबायदि गोदै बेनि खुगानि रावा ओरैबायदि गोदै बै दालाय एम्फौ मासे मोनोना ओरै खांग्रा दोनबा फिउ बारनानै फैमोनलाय फिउ बारनानै मोननाय जायोना इ एम्फौसो आरो इयो फैसालिया एम्फौ बायदि फिउ खर' दालाय खांग्रा दोनबाय बाथाम जायाबा एम्फौआ इदि रखम आरो फैसालिनि बाथ्राया आरो बेखायनो बेफोरखौ जोङो नांथाबबाय थाना लाब गैया लोगोफोर नंगौना लोगोफोर ज्राब दोनजोबदो गावसोर माबोरै सालायगोन आरो आं इखौसो बुंनो सानोखि जायखि गिबि हौवा फैसालिनि बे माने हौवाया जेनेबा आदाया फैसालिया न'आव थांबा लानो मोना आरो लानाङा जेनेबा आं लानो मोना होनना बुङाखै लानो नाङा एसे खस्थ' हो बेफोरबायदि सिख्ला गोरलैखो US नि दमासा सेंग्रा बर' राव रोङिनि हिनजावखौ दाथ' जेनेबा हिनजाव जासिगोन आरो जेनेबा आदानो बुङाखै आं जेनेबा इनि दमासानि हिनजावखौ आरो फैबा लानाङा गावबा गावनो ससियेल मिडियायाव आखाइ खबजोबनानै निमाहा बिगोन इयो आरो थाब बर्ड जाग्रा मानसि नंखाया इयो लोगोफोर दिनैनि टपिकआ मोननैमोन आरो मोनसे टपिकनि सायाव भिडिअ लानानै हरदों लोगोफोर बे भिडिअखौ माने एसे नायबानो जाबाय बुंनायफोराव मानसि गोरोन्थि जायोब्ला निमाहा होबानो जाबाय निजिनि बर' हारिनि फिसा होननानै बे फैसालिनि कल रेकर्डिंखौ आं ससे होनो हागोन नोंसोरो नायलांबानो जाबाय आरोना मिले जाखानानै गोसोखांनानै गाबनानै थैनो नागिरो आं दा बेनि थाखायनो क'क्राझाराव थांफिनगोनब्रा जों थाहैफिनगोन खिन्थु आं बोरायजों थाला जों डाइभर्सनि खोथा जाजोबखाबाय जोंहा सानैजों मिलायलायखाबाय दे अरजाला माथो खालामबावनो नैबे फट'नि सेंग्राया बेनो अबे फट' सेंग्राया बे फट' होदेरफाबाय थानाय मानसिफ्रा आं दहाय नोंनो हरनाया बेनो सेंग्राया माथो बेलाय जारबारिनिसोनो हो जारबारिनिसोबालाय क'क्राझारनि सोर जाहारबारि जानांगौ बेखौनो जारबारिनिसो होनलाबाय थादों नायनानै मानसिफ्रा गोदाव सोराव बर'खौनो रोङा मा जाहारबारिनि जालाबायनांगौ ए गोदाव सोराव बर' भाषाखौनो रोङा नै लरग'आवसो नायगासिनो दं आंनि रायलायनायखौ मा जाहारबारिनि जानांगौ जाखो गोदाव सोरावलाय बर' रोङोबाथ' नोङो बे मा जागौमोन ना गोदाव सोरावनो मानो मानसिफ्रा बिदि गोदाव सोराव फानलाबायनांगौ जाखोबायनांगौ जाखो ओमफ्राय दाना बेनो माबा जाबाय आरो दा मा होनो बेखौ आं फैनाय जाबाय ओमफ्राय फैनानै एफा मोजां फेमिलिखौ बुंलाबायसो जारबारिनिसो सिनायखायो बेखौ होननानै गोदाव सोरावलाय जाहारबारिनि जालाबाय आं थांफिननोबो गोसो जायो मोनथिबाय बेहालाय आरो बेबो जाम्बा स्टाइल बे बुजिनांगौना सिस खालामदोंबा दंस' खालामनानै लानाय जाबाय नों एफा मोजांमोन दा बेनो आंनि बिखायानो गावफ्लेजोबनानै दङ आङो बेहा आंखौसो मोजां मोनथारलायबाय बिदि आरो आंनो रावखौबो नाङा बिदि जाहैबाय गावनि बिमायासो खालामदों बेखौलाय फिसाबा अनफिनखागोन आरो मोजां मानसि मोजां सिख्लाखौनो मोनगौमोन बेयो मोनोब्रा मोनो दामानि रावखौबो लाला बियो जायखौ रियेल लाभ खालामदों आंसो लायो बेना बिदिसो ओमफ्राय दा बेना आंखौ मोजां मोननानै आंना क'क्राझारावनो थाफैनाय प्लानिंमोन आरो बियो बिजनेस खालामफैनायमोन बिदिसो बेना प्लानिंआ आंखौ मोजां मोननानै आं क'क्राझारावनो थाफैनाय बे US आव थाहैनाय नङामोन क'क्राझाराव थाफैनायनिसो प्लानिं लाखाजोब्बायमोन आरो बेलेग मोजां हिनजावखौ गोसोथोबानो जायो नोंखौसो बरबाद खालामनाय जाबाय न'खरखौ आंखौसो आं दाखौनो रायो आङो न'खरा नोंना फिसाफ्रा दुखु मोनगोन ना दोनहैफिनसै होनना बुङो ओमफ्राय इसिबां नोङो इसोरखौ समाय लानानै हाबा लाबाय गथ' गथाय जाबाय गथ'फ्राबो देरबाय खम दुखु थासिगोन गथ'फ्रा बिमानि सायाव थासिगोन माथो खालामबावनो ओमफ्राय दा नै ओमफ्राय आरो मा मोनसे भाइरेल जादेरबावलायबाय बेजों लोगोसे आरो आं
आंखौ गाज्रि गाज्रि बायरे खालामदेरलायबाय लांदां फटक माबा फटकनो नुवाखै भिडिअ भाइरेल नुवाखै लोगोफोर आरो मोनसे टपिकआनो जाहैबाय फेसबुकआव नुनो मोनदों आरोना एकदम दासो खामानि फैनानै बिराद गोलोमदो फेसबुकआव नुनो मोनदों आरोना जेनेबा जोंनि बर' समाजाव एसे माने क्लिप मोनसेल' आरो दै न' खामनाय क्लिप मोनसेल' नुनो मोनदों बे न' खामनायाव जेनेबा संसार जाखानाय हिसाबै बा गामिनि मानसि होननानै जेनेबा हेल्पखौ लानानै जेनेबा खैफोदखौ लानानै जेनेबा थासारिखौ लानानै मोनसे गामियावसो संसार जायो नालाय जेनेबा दुखु आफु बिपदाव नों फै आंनि खर'जोंसो बोखारफै नङा होमबा लोगोफोर नों फै आं खर'जोंसो बोखारफै आं नोंनो खर'जोंसो बोखारगोन बिदि हेल्प लानानैसो जेनेबा संसार जायो नालाय गामियाव नङा होमबा हेल्प लुगैलायो न' खाथिनिफोर जेनेबा आंनि न' खामबाय होननानै जेनेबा गामि गंसेखौनो खोन्थानांगौ बे खोन्था नङा आरो आंनि बुंनाया बेसोखि जेनेबा खाथिफोराव थानाय मानसिफोरानो जेनेबा न'खरब्रा जि हायो फैनानै जेनेबा बै जेनेबा बैसोरनि जेनेबा न' खामजानाय लानाय न'खौ मानोबा दैफोर लुसोमबायनानै खोमोरना होयोबा एसे गोजोननाय नुगौमोन आरो बे भिडिअनि कमेन्टआव बिराद गाज्रि बा बिराद दुखु मोननाय बिराद फोरमायदों आरो जेनेबा नायगिरि अडियेन्सफोरा आं हाबना नायदोंमोन ओंखायनो बे भिडिअनि थाखाय माने आङो एसे माने बिखय बाथ्रा बुंनो मानसि गोरोन्थि जायोबा निमाहा होबानो जाबाय आं फंनैसो बाथ्रा बुंदों आरो जोंनि बर' समाजाव बिदि जालायनाङा जेनेबा नोंनि आंनि गैया जाय मानसिया खैफोदाव गोलैदोंब्ला बे मानसिखौ थाबैनो बोखानांगौ आरो दै आं बेखौनो बुंदों आरोना जेनेबा जाय बायदि मानसिया खैफोदाव गोलैदो बा इमान एमारजेन्सि अर नांदो बा बाख्रियाव नांखो ना माखो ना उन्दुग्रा न'आव नांखो ना माखो थाबैनो जि जोमखौ बोखारना होनानै दै सारला नांगौमोन आरो बे खाथिनि मानसिफोरखौ माने एकदम भिडिअ केमेरा खालामनायसो नुनो मोनदों आरो आं रावखौबो राया लोगोफोर बिदि जानाङा भिडिअ केमेरा खालामनायसो नुनो मोनदों आरो बेफोरखौ गारलांनांगौ आरो लोगोफोर ना भिडिअखौ नायलांबानो जागोन लोगोफोर ना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर भिडिअखौ नोंथांमोना नायनानै थाङो लाइकबो खालाया कमेन्टबो खालाया आरो लोगोसे भिडिअखौ हायोबा शेयार खालामना होबानो जाबाय आरो सोरहाबो गोदान फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर दै भिडिअखौ होमबानो नायलांदो